आयौ गुमै आंखौ नेफैखाखो ना माखो नोंलाय? औ आगै नोंखौनो नेफैदां थिग गैयाना आजिखालिनि फाल्तुब सेंग्राफोरजों लामायाव हारसिं हाला थाबायनाय नुयोब्ला जंखायलाबायो आजिखालि सेंग्राफ्रा जोंबायदि सादा सिदा नंला आगै औहाय गुमै आंबो दानि जुगनि सेंग्राफोरखौ बिसासखौनो मोनथ्रा बेखायनो दासिमबो गोसोथोनायखौनो लाया आङो लानाङा आगै दानि सेंग्राफोरखौ जानला मोनला दा गोसोथोलाबाय आं दंना बिराद मोजांखौनो बासिना होगोन आं नोंनो मिथिबाय औहाय गुमै सना थौदो थांसै गुमै थौ जाबाय खुदुमनानै मिनिखेलांबावबायसो मा कल जाखो बेनालाय लाजिया फांजिया बिबोनांनि उन मोसालाबोनाय मोदैगारसो लोगो मोनखोना माखो र'नो